आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जों नोंथांमोननिसिम मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली जायखौ मानसिफ्रा मोनथिया दा बेफोरखौ टिपाइसन होनो थाखाय आं नोंथांमोननिसिम नाजानाय जादों। मिजिंथियो बे भिडिअनि जोहै नोंथांमोना गोबां खोथाखौ मिथिना लानो हागोन। मोनथिनो गोनां खायसे खोथा जेसे हायो एसे हारसिङै था, जेसे हायो एसे हारसिङै था। नैथि, गावनि खोथाखौ सान, मालायनिखौ नङा। थामथि, गोसोआ मा हास्थायदों बेखौ माव। ब्रैथि, सोरबाया माबा बुंब्लाबो गुरुत्व एबा गोसो दाहो। बाथि, गावनिखौल' सानग्रा स्वार्थपर आरो दुगामारा अहंकारि मानसिनिफ्राय जानगारना था। दथि, सम सम गाब सोलायग्रा मानसिनिफ्राय जानगाराव था। स्निथि, नोंखौ गुरुत्व एबा गोसो होयि मानसिखौ नोंबो गुरुत्व दाहो। दाइनथि, जेराव नोंहा सन्मान गैया बावहाय दाथां। दा बे मोनदाइन पइन्टखौ लानानै आं सावरायनो नाजानाय जादों। मानसिया हारसिं थायोब्ला गोबां खोथाखौ साननो हायो आरो मानसिया हारसिङै मानो थानो गोनां बेखौ सेथि पइन्टआव बुंदोंमोन, जेसे हायो एसे हारसिङै था। बांद्राय लोगो दिगो आरो गोबां मानसिफोरनि गेजेराव हाबसोमनानै थायोब्ला नोंनि मेलेमारिफ्राबो गोबां बिथिङाव खहा जानो हायो आरो गोसोनि जि मोजां साननाय बेयो गोमालांनो हायो। बेनिखायनो हारसिङै निजिमै थायोब्ला गोबां खोथाखौ जोङो सोलोंनो हायो, साननो हायो, जाज खालामनो हायो। बेनिखायनो फ्राय नाङि समफ्राव ओरैनो मानसिफोरनि गेजेराव होंगो दोंगोआव थानायनिख्रुइ हारसिङै थानानै गावनि जिउनि खोथाफोरखौ लानानै अराय मुखुब जानानै थायोब्ला नोङो जिउआव गोबां खोथाखौ सोलोंनो हागोन। बेनिखायनो जेसे हायो एसे हारसिङै था। नैथि, गावनि खोथाखौ सान, मालायनिखौ नङा। खायसे ओरैबायदि सुबुं दं, गावनि न'खर, गावनि बिसि फिसा गासैखौबो बावगारनानै समाजनि एबा मालायनि गोजोन आब्रुथिखौल' साननानै बिथांमोना खामानि मावनो नाजायो, जायनि जाउनाव बिथांमोना न'खरनि बाहागि खुरमाफोरजों गाज्रि मोनजायो आरो जोबथि बुब्लियाव बेफोरबायदि सुबुङा मालायनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमनाय बायदि जायो, जाउनाव गावनि जिउआव गोबां थेर बेथेर जानायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो गावनि खोथाखौ स्पेशलि बांसिनै सानग्रोनांगौ, मालायनि खोथाखौ नैथियाव नोंथाङा सानोबा साननो हायो। थामथि, गोसोआ मा हास्थायदों बेखौ माव। जिउआव मानसिया गोबां रोखोमनि हास्थायनाय एबा थांखि थायो। बे थांखिफोरखौ माबोरै मानसिया हासिल खालामनो हायो, दा बेफोरखौ नोजोर बोनानै नों खामानि मावनो गोनां जायो। बेनिखायनो गोसोआ मा हास्थायदों बेखौ माव। नोंनि गोसोआ माखौ मावनो थिनदों, माखौ दांनो होदों, मोजां रोखोमै दिग लानानै नोंनि जिउनि जि थांखि बा नोंनि गोसोआ माखौ हास्थायदों एबा मा जानो लुबैदों नों जिउआव, बेफोरखौ मोजोबनानै नों थांखियाव सहैनो नाजायोब्ला जिउआव मोनसे बुब्लियाव नोङो देरहासार जानो हागोन। बेनिखायनो गोसोआ मा हास्थायदों बेखौ माव। ब्रैथियाव, सोरबाया माबा बुंब्ला गुरुत्व एबा गोसो दाहो। जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ, नोंथाङा मोजां खामानि मावनो नाजाब्लाबो नोंथांखौ मिनिगोन आरो सोरबाया माबा बुंब्लाबो गुरुत्व एबा गोसो दाहो। गोबां मानसिया नोंथांखौ जिउआव फैलार खालामनो थाखाय एबा फेलें खालामनो थाखाय, नोंथांखौ मिनिजाहोनो थाखाय एबा नोंथांनि साननाय मावनायखौ फेलें खालामना होनो थाखाय नोंथांखौ गोबां खोथा बुंनो हागौ। बेफोरखौ नोंथाङा नेवसिगारनानै गुरुत्व होआबासिनो नोंथांनि एबा नोंनि थांखिखौ मोजोबनानै नों दावगालांबाय थायोब्ला नोंनि थांखियाव नों सहैनो हागोन आरो जाफुंसार जानो हागोन। बेयो फरायनाय बिथिङावनो जा, बेफार बानिज्य एबा माबा मोनसे मावनायनि बिथिङावनो जा। बेनिखायनो बांद्राय मालायनि खोथाखौ खोनासंनानै नों खामानि मावनो नाङा। नोंनि गोसोआ जाखौ नंगौ एबा थार सानदों बे थारखौ लानानै नों खामानि मावलांबाय थायोब्ला नोङो दिनै एसे गाबोन एसेनो नोङो थांखियाव सहैनो हागोन। बाथि, गावखौल' सानग्रा स्वार्थपर एबा दुगामारा अहंकारि मानसिनि जानगाराव था। जाय मानसिया
गावनि खोथाखौल' सानो, जाय मानसिया मालायनि खोथाखौ साना आरो जाय मानसिया गावनि साननायखौल' जाफुंसार होनो नाजायो, बेफोरबायदि स्वार्थपर एबा गावखौल' सानग्रा सुबुङा मा जोबोरै दुगामारा आरो थगायसुला बांसिन जायो। बेनिखायनो बेफोरबायदि गावनिखौल' सानग्रा मानसिफोरनि जानगाराव थानानै नों खामानि मावाब्ला जिउआव नोङो मा बांग्रिं खफाव गोलैनो गोनां जागोन। बेनिखायनो स्वार्थपर मानसिनि एबा अहंकारि मानसिनि जानगाराव थानानै नों अराय सम नोंनि टारगेटआव सहैथानो नाजा, नङाब्ला नोङो बे स्वार्थपर सुबुंजों गाग्लोबजानानै एबा थगायजानानै नोंथाङा गोबां बिथिङाव फेलें जानो गोनां जागोन। दथि सम सम गाब सोलायग्रा मानसिनिफ्राय जानगाराव था। जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ, गाननाय जोमनायफ्राव मानसिखौ जोबोद नोरोम जेन्टेल बादि नुयो, नाथाय बिनि गोरबो इसिङाव फिना दोननाय मोसाखौ रावबो नुनो हाया। मानोना मानसिया खुगायाव मोनसे आरो गोरबोआव मोनसे लानानै खामानि मावो, जायखौ बुङो खुगायाव बेरेमोदै उदैयाव जिबौ लानानै खामानि मावग्रा। बेफोरबायदि सुबुंखौनो मा सम सम गाब सोलायो। दिनै खोब मोजां मानसिनि आखु दिन्थिगोन आरो बे आखु दिन्थिनायनि गेजेरजों बे गावखौनो मालाबा जोबोद जेन्टेल दिन्थिगोन आरो माब्लाबा गावखौनो दुथां अनागारि महराव गावखौनो खिन्थाना लायो बेफोरबायदि सुबुङा। आरो बेफोरबायदि दफा मफा गाब सोलायग्रा एबा थांखि गैयै, गावनि खोथाखौ गाव लाखिनो हायै बेफोरबायदि मानसिया सम सम मा गाब सोलायबाय थायो। आरो बेफोरबायदि मानसिजों नों लोगो जानानै जुदि खामानि मावोब्ला जिउआव नोंथाङा जाफुंसारनायखौथ' मोननाय नङा, जिउआव नोंथाङा गोबां बिथिङाव मा खहा जानो गोनां जागोन। बेनिखायनो सम सम गाब सोलायग्रा मानसिफोरनि जानगाराव था, नङाब्ला नोङो बै सम सम गाब सोलायग्रा सुबुंफोरजों मा मनग्लाब जागोन आरो नोंनि थांखियाव सहैनो गोनांफ्राबो एबा मावनाय खामानिफ्राबो जेथोनांगोन आरो हासिल जानाय नङा। स्निथि, नोंखौ गुरुत्व होयै थामहिनबा गोसो होयै मानसिखौ नोंबो गुरुत्व दाहो। नोंखौ गुरुत्व एबा गोसो होयै मानसिखौ नोंबो गुरुत्व दाहो। खायसे ओरैबायदि सुबुं दङ, गावखौ बबेबा मोनसे खामानियाव लेङाबासिनो उपजासि, जायखौ हारसायाव होनो गाव हारसिङैनो गावखौ बावसोमहैयो। बेफोरबायदि बावसोमनाया सासे दिदोम एबा साननो गोरों मानसिनि सिनायथि जानो हाया बा आखु जानो हाया। बेनिखायनो नोंखौ जुदि सोरबाया गुरुत्व होआखैबा, नोंथांखौ गोनां होननानै सानाखैबा, नोंथाङा गावखौनो आंखौबो नांगौ एबा आंबो गोनां मानसि होननानै बैफोरबायदि जायगायाव सरसुम थाहैयोब्ला नोंथाङा गोबां बिथिङाव मा जागोन नेवसि जागोन। आरोबा नोंखौ गुरुत्व होयै मानसिफोरखौ नोंबो गुरुत्व दाहो, डन्ट केयार खालाम। आरो नोंथाङा जुदि गाज्रि मोनजानो गियोब्ला गोसो इसिङाव नोंथाङा बेखौ फिसिनानै दोन आरो बिथांमोननि जानगारनिफ्राय नों अराय जानगाराव थानानै खामानि माव। बेनिखायनो बुंदों नोंखौ गुरुत्व एबा गोसो होयै मानसिखौ नोंबो गुरुत्व दाहो। दाइनथि, जेराव नोंहा सनमान गैया बेवहाय दा थां। खायसे ओरैबायदि सुबुं दं, बबेबा बेदर फिसा जौ ना बेदर एवनाय खोनाब्ला, माबा मोनसे लोगो दोगो नुयोब्ला गावनि खांखुवा आखुखौ दिन्थिहैनानै लेङाब्लाबो हांख्रायाब्लाबो सरसोमबायो। दा बेफोरबायदि सुबुङा सनमान होननाय जिनिस गैया, मान होननाय जिनिस गैया। बिथांमोना जिब जुनारफोरबादि, जेरैहाय लागाम गैयै मोसौआ जेरैहाय बयनिबो आबादखौ जादला बायहैनो हायो, बेबायदिनो जोंनि मानसिनि आखुफ्राबो खायसे ओरैबायदि आखु दं, गावखौ लेङाब्लाबो, गावखौ सनमान होआब्लाबो, गावनो हारसिङै बैफोर जायगाफ्राव थांनानै हाबा खेरायावनो होन, माबा मोनसे फोरबोआवनो होन, सोरनिबा आलासि दुमसि फैनायावनो होन, बिथांमोना साफि होयो। बेखायनो जेराव नोंहा सनमान गैया बेवहाय दाथां होनदों। बेनिखायनो नोंथांखौ जुदि सोरबाया गोनां होननानै सानाखैब्ला, नोंथांखौ अनरेबल पार्सन एबा सनमान गोनां सुबुं होननानै सानाखैब्ला, नों बे जायगायाव मालाबाबो थांनो नाङा। नोंथाङा बे जायगायाव थाङोब्ला नोंथाङा गावसो असनमान थामहिनबा डिसअनर जानो गोनां जागोन। बेनिखायनो जेराव नोंहा सनमान गैया बेवहाय नोंथाङा दाथां। दा नोंथांमोना बे मिन्थिनो गोनां खायसे खोथा थामहिनबा मिथिनो गोनां 8टा पइन्ट
खौ नोंथांमोना आं दिन्थिनानै खोथाखौ सावरायबाय। दा सुंद'यै मिथिनो थाखाय आं जोबथायाव गासैखौबो नोंथांमोननो फोरमायथिफिनदों। मोनथिनो गोनां खायसे खोथा। से, जेसे हायो एसे हारसिङै था। नैथि, गावनि खोथाखौ सान, मालायनिखौ नङा। थामथि, गोसोआ मा हास्थायदों बेखौ माव। ब्रैथि, सोरबाया माबा बुंब्लाबो गुरुत्व एबा गोसो दाहो। बाथि, गावनिखौल' सानग्रा सार्थबर आरो दुगामारा अहंकारि मानसिनिफ्राय जानगाराव था। दथि, सम सम गाब सोलायग्रा मानसिफोरनिफ्राय जानगाराव था। स्निथि, नोंखौ गुरुत्व एबा गोसो होयि मानसिखौ नोंबो गुरुत्व दाहो। दाइनथि, जेराव नोंहा सनमान गैया बेवहाय दाथां। बेनिखायनो जोङो बेफोरो गोजौआव खिन्थाबोनाय मोनदाइन पइन्टफोरखौ लानानै जुदि जोंनि मानसिफ्रा खामानि मावोब्ला गोबां बिथिङाव गावखौ हमथानो हागोन आरो गोबां बिथिङाव नोंथाङा सोलोंनो हागोन आरो बे सोलोंनायनि जै जोंनि इयुन जोलैफोरखौ नोंथाङा गोग्गो लामाजों एबा गेबें लामाजों दैदेनलांनायाव बे मोनदाइनथि पइन्टफ्रा नोंथांखौ मदद खालामगोन होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन खुलुमनायखौ हरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि।